आं हेमन्त कुमार ब्रह्म कमान्डेन्ट कुमार ब्रह्म सारनिफ्राय उइसेस नोंथांमोननि गासैनिसिमबो लोगोसे रंजालि बैसागुखौ लोब्बा लाखिनानै दिपेन दायाबो जोंहा खाम दामदों आरो माखासे सोद्रोमाफोर दङ नुनो मोनगोन नोंथांमोना आरो सारनि उइसेसखौ आं नोंथांमोननो होगासिनो दङ फोसावनानै Ilai bai saat menunggu mager barengan okeran sayang ni temai sana ni bai bunyi bater bawa dia sampai ilai bai hey betera sampai ilai bai saat menunggu mager खुलुमबाय आं हेमन्त कुमार ब्रह्म सिनियर कमान्डेन्ट CSA इउनिट 1 जरहाटनिफ्राय बोसोर गोदान रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय आसा खालामो जे बे गोदान बोसोरा बयनिबो न'खराव गोजोननाय लाबोयो गोजोन्थों।